खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लावखार ओंखाम जानो थांनायाव सांग्रां लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा मैया बोसोरनि जोबथा रबिबार सानखालि गोबां लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरावनो सुबुंनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो नगाव जिल्लानि राहायाव थानाय आमसय लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोबां सुबुंफ्रा बे बोसोरनि जोबथा रबिबार सानखालि लावखार ओंखाम जानो थाखाय थांदोंमोन बेयावनो नामगावनि निपुल बरदलैखौ मैदेर फालोआ सिबकुन्दा हाजोनिफ्राय ओंखारख्लायबोनानै गाग्लोबदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों स्टेटफुल फोरोंगिरि आरो कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जुदि फरायसालिया गुण उत्सवआव 2 बोसोर A+ मोनोब्ला अदेबानि थांनाय बोसोरनि गुण उत्सव आरो फैगौ जानुवारि दानाव जानो गोनां गुण उत्सवआव A+ मोनोबा आरो बैफोर फरायसालियाव स्टेटफुल फोरोंगिरि आरो कन्ट्राक्चुएल फोरोंगिरि दंब्ला बिथांमोनखौ थोंजोङै रेगुलार खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 2 बोसोरावबो A+ मोनोब्लानो स्टेटफुल फोरोंगिरि आरो कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनो मागो दानावनो रेगुलार खालामनानै होगोन होननानै बुंथिदों बिथाङा बेनिखायनो फैगौ जानुवारि दानाव जानो गोनां गुण उत्सवनि थाखाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरा जाहाथे थाग थियारि जायो बेनि थाखायबो खावलायहरो बेनि अनगायैबो 2 बोसोर A+ मोनोब्ला फरायसालियाव सासे एडिशनेल टिचारबो थिसनगोन आरो बेखौ फरायसालिनि फोरोंगिरिफ्रानो गावसोरनि गोसो बायदियैनो सायख'नानै गाव गावनि फरायसालियाव लाबोनो हागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा लोगोसेनो गुण उत्सवआव 2 बोसोर A+ मोनोब्ला 50,000 रांबो होनाय जागोन थांनाय गुण उत्सवआव A+ मोननाय फरायसालिफोरनो 25,000 रां होनाय जादोंमोन नाथाय फारियै बोसोरनैयावबो A+ मोनोब्ला फरायसालिफोरनो 50,000 रां होनाय जागोन आरो बे रांखौ फरायसालिनि जौगानायनि खामानिनि थाखाय बाहायनो हागोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि गुण उत्सवआव A+ मोननाय गं 4,841 फरायसालिफोरनो 25,000 राङै राननानै होदों आसाम सोरखारा आरो A+ ग्रेड मोननाय बांसिन फरायसालि थानाय जिल्लाफोरनो सेथि नैथि आरो थामथि प्राइज राननानै होदों आरो बे हाबाफारिखौ खानापारा भेटेनारि कलेज फिल्डआव खुंनाय जादों बिटिआर सोरखारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव बिटिआरआव 28 डिसेम्बरनिफ्राय खुंजागोन 76थि सन्टोष ट्रफी 28 डिसेम्बरनिफ्राय लानानै 5 जानुवारि 2023 सिम सन्टोष ट्रफीनि थाखाय फुटबल गेलेनाया जागोन बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला 76थि सन्टोष ट्रफी गेलेनाया क'क्राझार साइ स्टेडियाम आरो क'क्राझार जिल्ला गेलेमु आफादनि गेलेग्रा फोथाराव जागोन आरो सानसेयाव 3 गेलेनाय जागोन आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजो जेरै नागालेण्ड गवा तामिलनाडु उत्तर प्रदेश आरो अरुणाचल प्रदेश गासै 6 रायजोनि हान्जाया गेलेगोन गिबि सानाव अरुणाचल प्रदेश आरो तामिलनाडुनि गेजेराव गेलेनाया जागोन UP आरो नागालेण्डनि गेजेराव गेलेनाया जागोन आरो आसाम आरो गवानि गेजेराव गेलेनाया जागोन जायनाखि सानसेयावनो 3 गेलेनाया जागोन बेनि थाखाय क'क्राझार साइ स्टेडियामाव सान आरो मोनाबिलियाव गेलेनाया जागोन गुबुन फारसेथिं बेलासिनि 2 रिंगानिफ्राय क'क्राझार जिल्ला गेलेमु आफादनि गेलेग्रा फोथाराव फुटबल गेलेनाया जागोन जानो गोनां सन्टोष ट्रफीनि थाखाय बिटिआर सोरखार क'क्राझार जिल्ला गेलेमु आफाद आरो जोंनि सिगांनि गेलेगिरिफ्रा जयैनो खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों दावबायसा बर'आ थांनाय समाव बिटिआर सोरखारनि बानजायनायाव खुंजानाय ISPLआव रायजो राजाफ्रा जेरैबायदि थुलुंगा होफैदोंमोन थिग बेबायदिनो बे खेबावबो बयबो रायजो राजाफोरखौनो फैनानै मदद होफैनो थाखायबो खावलायहरदों EM दावबायसा बर'आ जनायाव मटर साइकेल सिखाव हमनो हानायजों लोगोसे गंबा गारिखौ हमनो हादों जनाय पुलिसा हमनो मोननाय गारिफोरनि मादाव बुलेट स्कुटि पालसार आरो यामाहा बे दैयाव 3 सिखावखौबो हमनो हादों मुंफोरा फारियै गाबे गामे केनजिं टाके आरो साहिम मिलि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव साहिम मिलिखौ गंसे मटर साइकेल नारनानै लाबोनायखौ नुनो मोन्दोंमोन बेयावनो साहिम मिलिनि सायाव सन्देह जानानै साहिम मिलिखौ लाखिनानै सोंनाय फिननाय लादोंमोन आरो हरनि 3 रिंगायाव पुलिस थानायाव लाबोदोंमोन बेयावनो सिखाव खावनानै मटर साइकेल लाबोनायखौ सिमान लादों लोगोसे सिमान लाबोदों FZ मटर साइकेलखौ गगामुखनिफ्राय खावनानै लाबोदोंमोन बेनि उनाव सिखाव लोगो केनजिं टाके आरो गाबे गामेङा मटर साइकेलखौ पासिघाटआव लानानै थांदोंमोन बेखौ पुलिसा मिथिनायनि उनावनो पासिघाट पुलिसनि मददजों साहिम मिलिखौ लोगोआव लाफानानै अपारेशन खालामहैदोंमोन जेराव खावनाय गंबा मटर साइकेलजों लोगोसे सिखावफोरखौबो हमनो हादों गांसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बारग' NDFBनि दैदेनगिरि धीरेन बर'नि माखासे अजद बिथाङा अजद होनाय बायदिब्ला
24 डिसेम्बर 2022 खालार फुंनि 11 रिंगायाव CCBAI अफ XNDBनि मिरुनि गाहाय नेहाथारि बि नायजाब बिथांखौ बेलस्रिनि मोनसे गामियाव जायगानि एबसुनि सोद्रोमाफ्रा बुसे बुनानै मबाइलखौ बुख्रुबनानै होदों। आरोबाव बायदिसिना एरस'नानै पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। नाथाय बिथांनि सायाव राफोद जेबो दाय मोनियाव बिथांखौ थानानिफ्राय हगारफिननो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे सोंथि खालामोदि बिथाङा मा दायनि थाखाय साजा मोननांखो एबसुआ बेखौ फोरमायनांगौ। दाबो गावजों गाव बिब्दि जाथाया मा इसारा होदों बेनि आन्दोनि जाहोनखौ बयबो मिथिथारनांगोन CCBAIआ दाबि खालामो होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदोंदि गोरोबथानि दफा बायदियै सिमाया बारायगोन ना बाराया बेखौ लानानै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जोबोद गोनो गोथो जानानै दंखायोमोन। मानोना मोनफ्रोमबो गोरोबथायाव थगायजाबाय थानाय बाथ्राखौ लानानै बिथांमोनहा राहा गोमानानै दङ आरो बेनो बिथांमोननि देरसिन सोंथि जानानै दासिमबो दङ। मानोना सोरखारा बे ओनसोलखौ BKWACआव सोफानो अफिसियेल अर्डार हरखांनायनि उनाव माब्लाबाबो सिमा बारायनायदि जानाय नंला बेखौ लानानै रायजो राजा आरो सांग्रां सुबुंफ्रा रोखा जानानै दङ। बेलस्रियाव बे बाथ्राखौनो लानानै मेल जिरायनो गोनां दंमोन। ओनसोलनि बिथांमोना जायगानि दैदेनगिरि जानायलाय CCBAIनि नेहाथारि बि नायजाब बिथांजोंबो रायज्लायनो गोनांथि दङ होननानै लिंहरनायखाय बेलस्रियाव नुजाथिहैदोंमोन। बेयावनो बे जाथायखौ एबसुआ सोमजिहोदों होननानै अजद होदों धीरेन बर'आ। लोगोसे एबसुनि गोबां सोद्रोमाफ्रा गाज्रि रोखोमै बिथांखौ सार्च खालामो आरो देहायारि साजा होनायजों लोगोसे पुलिसनोबो गथायनानै हरदों होननानै अजद होयो बिथाङा। लोगोसे अजद होबावोदि मोनसे समनि बयजोंबो आदार खालामजानाय गनायजानाय एबसुआ दा जोबोद अहंखार दादागिरि आखुजों बुख्रुब सुख्रुब खालामनाया बिसोरनि दोलोनि खान्थि जालांबाय। बर'फोरनि गेजेराव सोरनिबा मोन्थायखौ होबथाग्रा जुगुमग्रा सिगिग्लुंग्रा गिख्रंथाव आखु दिन्थिग्रा जालांबाय। गावसोरखौ हारिनि सिनस्रि होनानै दाबि खालामग्राफ्रा सोरखौ गिनानै मानो गावजों गाव बुख्रुब सुख्रुब सिगि सग' खालामदों होननानै सोंथि खालामो बिथाङा। मानो दाबो सांग्रां जानो रोंदिया? नोंनि नसुं सेरनिफ्राय जागायनानै जेरैबो सोरगिदिं गुबुन हारिफ्रा खर' दिखांजोब्बाय। राजखान्थियारि आदबनि गेजेरजों हा हुनिफ्राय जागायजेननानै राव हारिमु सोलोंथाइ रांखान्थि आरो धोरोमखान्थि जेरावबो आखाइ होजोब्बाय गाग्लोबगासिनो दङ होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे नोंनि बिटिआर गोरोबथाखौबो गुबुन हारिया केस होनो जुगुमगासिनो दङ। बिसोरजों मानो बुख्रुब सुख्रुब खालामनो हायाखै? बिसोरजों फिननाय होनो मानो सिरि? हारिनि सिनस्रि होनानै दाबिनानै लाग्रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि हारि आरो समाजनि गेजेराव बिब्दि बुख्रुब सुख्रुब सिगिग्लुंनाय आखु दिन्थिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरोबाव CCBAIनि आरो XNDBफोरनि सायाव आखाइ होनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायो आरो बे गेदेर दाय आरो गोरोन्थिनि थाखाय एबसुआ गोख्रैनो निमाहा बिनांगौ होननानैबो प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो धीरेन बर'आ। धीरेन बर'आ बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बायदि अजद होनायनि उनावनो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो प्रेस बिबुंथिनि गेजेरजों फिननाय होफैदों। बिथांमोना फोरमायथिदों दि बारग' NDBजों जेबो सुथुर गैया आरो धीरेन बर' बिथाङा बुंनाय बायदि जों रावखौबो गाग्लोबाखै आरो गाग्लोबनायबो नङा। बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायखौ लानानै एबसुआ दिनैनि दिनाव जोबोद मुखुब आरो बेखायनो एबसुनि दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावखौ बावसोमलांनाय साफ्रोमबो बारग' NDBफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय केसखौ बोखारनाय आरो दासिमबो आसाम आरो भारतनि जेलाव थानांनाय लोगोसे गुबुन गुबुन हादोरनि जेलाव थानांनाय बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय हर सान खामानिखौ मावगासिनो थानायखौसो जोंजों लोगोसे सनितपुरनि रायजो राजाफ्रा नुगासिनो दं होननानै फोरमायथिदों बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। लोगोसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिबावोदि धीरेन बर'आ सोर बेखौ जों दिनै बयबो मोजाङै मिथिखाजोबसै। धीरेन बर'आनो हारि आरो NDBनि गेजेराव गावस्रानाय लाबोग्रा आन्दोलनखारि जानानैबो गुबुननि आथिं सिङाव थानानै खामानि मावग्रा सासे बिथा गैयै आरो थांखि गैयै दैदेनगिरि। बिथाङा जुदि सासे असे बारग' NDBब्ला आरो हारिनि थाखाय बाथ्रा सानग्राब्ला अब्ला बर' हारिनि खौसेथिनि थाखाय खामानि माव। हारिखौ आरोबाव गावस्रा होनो दा मावबावसै आरो बिदि प्रेस बिबुंथि होलाबायनानै हारिनि गेजेराव गावनि बिदा फंबायनि गेजेराव गावस्रा होनाय आबहावा सोरजिनो दा नाजाबावसै होननानै लिरो बिथांमोना। लोगोसे बुनायनि अजद होनायनि सायाव बिथांमोनहा फोरमायथियो दि बि नायजाब बिथाङा गोदानै बनस' आफाद दानायनि बाथ्रा सनितपुर बायदि गोजोन ओनसोलाव फैनानै गावनि बिदा फंबायनि गेजेरावनो गावस्रा होलायनायनि बाथ्राखौ अर सुनानै होनो नाजाफैनायाव रायजोफ्रा बिथांखौ बुजायफिनबाय थानायाव बिथाङासो उल्थायै रिएक्सन खालामफिननायावसो
दावराव जागोनखौ मिथिनानै पुलिसा बिथांखौ लांफैदों। बेयाव सनितपुर जिल्ला एबसु आरो बेलस्रि दखरा एबसु आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेबो दायनिगिरि नङा होननानै प्रेस बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों बेलस्रि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। दावहायाव बाहायग्रा गोबां बिबांनि हाथियार, गुलि, ग्रेनेड आरो गोबां मुवा बेसाद हमनो हादों। जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आरो आर्मि जथाय अपारेशन खालामनानै बारामुल्लानि उरियाव थानाय हाटलांगा गामिनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार, गुलि आरो ग्रेनेडफोरखौ हमनो हादों। बेनि मादाव गं 8 AK सिरिज राइफल, गं 24 मेगजिन आरो 560 गोथां गुलि। बेनि अनगायैबो गं 12 चाइनिज पिस्टल, 24 मेगजिन आरो 244 गोथां गुलि, लोगोसे थर 9 चाइनिज हेन्ड ग्रेनेड आरो थर 5 पाकिस्तानी हेन्ड ग्रेनेड। बेफोरखौ जब्द खालामनायनि अनगायैबो पाकिस्तानी फिरफिलानि दागो थानाय 81 बेलुन्स आरो पाकिस्तान लिरनाय 5 बेगफोरखौ जब्द खालामनो हादों। आर्मिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानैनो थांनाय 2 सप्तानिफ्रायनो थागथियारि खालामनाय जादोंमोन। दा अपारेशना जाफुंसारनो हाबाय आरो हादोराव गेदेर खैफोद जानायनिफ्राय रैखा मोननो हाबाय होननानै फोरमायथिदों पुलिसा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।